इउएन ब्रह्म पाब्लिक बास टार्मिनास जे आफाद दङ बिथांमोना दिनै गोदानै बाहाय प्राय 150सो बास बा विंगारफोर दोनजानाय मोनसे बिथांमोना बास स्टेन्ड दिनै बेखेवदों आरो बिथांमोना फोरमायदों जे नाराबारियाव मोनसे आरो औवाबारियाव मोनसे जागोन जे बासुगाव खासिकत्रा जानानै जे फैगोन बिथांमोना औवाबारियाव लाखिगोन आरो बिलासिपारानिफ्राय जायफ्रा फैगोन बिथांमोना नाराबारियाव लाखिगोन कारिगावनिफ्राय जायफ्रा हाबगोन बेयो नैबे गोदानै दिनै खुलिजानाय बास स्टेन्डआव बेयाव हाबगोन दा आङो रायजो राजाफोरखौ खावलायनो लुबैदों जेन बयबो गोदानै खुलिनाय जे बास स्टेन्ड बे बाहाय जाहाथे थांलाय फैलाय खालामनो थाखाय जेफोर बास थागोन बेयावसिम जाहाथे फैयो बास मालिकफोरखौबो आं खावलायनो लुबैदों गोदान बास स्टेन्डआव जेन बिथांमोना खावलायनाय बायदि गारिखौ दोननायनि जाहाथे बेबस्था लायो मानोना गंसे टाउनखौ साब सिखुन खालामनानै लाखिनो थाखाय आरो एक्सिडेन्ट जानायनिफ्राय रैखा खालामनो थाखायब्ला जोङो टाउनखौ बांद्राय गारि मटर माने थांलाय फैलाय खालामनायनिफ्राय जोङो बोरैबा एसे एरायहोनो हायो नामा बेफोर खोथाफोरखौ जों साननांगोन गोबाव समनिफ्रायनो माने आइएसबिटिनि थाखायबो क'क्राझाराव हा नागिरबाय थानाय जादोंमोन नाथाय थोजासे बा खाथियावनो बेबायदि गुवार हा बेबायदि मोनैनि थाखाय खालामनो हानाय जायाखैमोन नाथाय दिनै इउएन ब्रह्म पाब्लिक बास टार्मिनासआ बेखौ जे खालामबाय बिथांमोनखौ आं साबायखर बावदों उननि समाव क'क्राझारखौ टाउनखौ माने साखोन सिखोन लाखिनाय आरो मोनसे समाय होनायनि थाखाय जों बायदि रोखोम जे हाबाफारि जों लालांनांगौ बेवहाय सरकार आरो बेसरकारि फसंथानफ्रा बयबो मदद होलायलांगोन आरो बेजोंसो जों क'क्राझार टाउनखौ जौगाहोनायनि लामाफोरखौ जों लानो हागोन